माबायदि जाजोबखो मोसौ गलियाबो लोमजोबनोसै लोमदा गिजा बन दोनग्रा माने बन दोनग्रायाबो सेस दख'नायानो गांथाम गांब्रै सेवजोबनो लांनोसै बाला राननोनो रोंला सान्दुंआनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय नै लोगोफोर जानो न'आ लोमजोबबाय दिनै हरसे हानायावनो नै आं खोन्थिनो र' दा लांबाय था आंनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे हाबा केमिस्ट्रिजों र' नों थायावनो आं दै सोगोन जे आं हाबाना दैयाव नै माबायदि जाजोबखो मोसौ गलियाबो लोमजोबनोसै नै सेस्लायाव माने फैजोबबाय नैबो गब्र'लायबाय जाना अबस्था गैयि जाबाय बानपानि हयसे दा हरसे हाबावबाथाय जोंहा न'आ गैला न' सिङाव हाबसिगोन र' नों यावनो थाथ'लाय नोंलाय आंजों मानो फैफाबाय थानांगौ जाखो नों यावनो था फैनाङा नै जोंहानि न'आ नै इदि लोमजोबबाय गैला गिजा बन दोनग्रा माने बन दोनग्रायाबो सेस गैला नै खिथायाबो माबोरै खिनो फैबावगोन जोंहा समझ रहे हो आप गैला बे दाउ गन्द्रामोन दिंखलगुरियाबो नै खिनि गोथौ जादों बोरै खोन्थिगोन आं नै आं दाउफोरनो आदार होनदोंमोन नै एसेयावसो ओं फैदो बानोथ' सेस धंस जाजोब्बाय अखायालाय माला हागागोन मायाव दुगैबावगोन मायाव खिबावगोन जोंहालाय साला ये दुख का खत्म नहीं होता बे आंनियाव गोजौ गाखोथ'नोसैहाय थाब फै जल्दि नै इसिङावबो हाबनोसै जानायाव दैया उपाय गैला लोगोफोर जोंहा मायाव थाबावगोन दा हरसे हाबावबाथ' न' सिङावनो हाबनोसै दैया जोंहानाव बोसोरफ्रोमबो लोमो इदिनो अखाया हाबाथाय बे फुख्रिनि दैया उसिफावबानो जोंहा बोसोरफ्रोमबो लोमो ओमफ्राय खनसेथ' न' सिङावनो हाबथादों आरो बाङाय स्रो ओरैनो ओमफ्राय एबारबो हाबनोसैयानो नै न' खाथियावनो मोनफैजोब्बाय दुगैग्रा न'आनो माबायानो जायगायानो लोमजोब्बाय नै इसुङा अबस्था गैला अखा सिना मुसिनानै इदि जाजोब्बाय थु नै मोनफैथारबाय न'आलागे खिनो जायगा गैला जोंहानाव गाइसमोन माबोरै खिहैगोन जोंहा नों थालांदो दे थांसै ओइ लामायाव एकदमबारे दै बोहैलायनाय जादों आं नायनो थांलायनिखौ फैनाङा नाङा थौनो हमथा ओइ लाना थांबाय आं थांसै आयु सानस्रिलायनो हासिगोन जानियावबो जिगाब खुजियाबो अबस्था गैला जोंहानिया जोंहानि न'आव दै हाबजोब्बाय नै लामाफोरा दाखा मैयायोदि आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना दैबानाजों हरसे हाबावबानो लोमजोबसिगोन होननानै फाइनेलि लोमजोबबाय गाइस जोंनि लामाया नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर आंनि भिडिअखौ साथाखौबो बायलालासो लाना फैदों नै जेबनङा अखा हानाय बोथोराव जायफोर गस्लाखौ गानला होननानै सोना दोनदोंमोन इफोर गस्लाखौनो गाननांगौ जाजोब्बाय अबस्था गैला एकदमबारे माला अखा हागागोन गैला सेस जोंहाना न'आलाय
जोंहा न'आ गैला लामायानो उसिफावजोबनोसै लामायानो लोमजोबनोसै मन्दिराबो लोमजोबथारनोसै नै सानै जमनोसैथ' फख्रियाबो उसिफावनोसै गिजा फख्रि दंमोन आरो ना हमसो गारदों ना मोनदों खोमा मास पाइसे ना পোৱা নাই আমি ভিডিঅ' লৈছে বানপানীৰ नै ना मोनदोंनो ना मोननाया मोनसाबदों आरो ना दैबानाजों फैनाय ना lari-lari na umdene na मोनसोगारदोंनो दहाय दायो बाङाय खमायबाय एसे बुरजा मानसि सोर सासे हमखौनो नै लामायालागै बोहैफैबाय दैया सेस अबेबा गाहाय अबेबा गोजौ दंना जायगाया बे गाहाय खन्दआव ओरै उसिफावजोब्बाय नै आंनि बारै ब्लग भिडिअ'आ दासान्दि माने दैबानानिल' जादों दाखालिबो मोनसे होबाय आरो मैयाबो मोनसे होबाय आरो एबारबो मोनसे नै गैथारला हाबानो जेरै हायो नालाय थाथ'बानो जासै अखाया जिबो सुनांगौ जानानै दं मोस्रोमाबो थानो जायगा गैला नै बेस्राफोरा मोस्रोमफोराबो थानो जायगा गैला मानसियाबो अबाव थानो जाजोब्बाय मानसिलाय मोस्रोमलाय आंनि गोसो नामा मा होनदोंमोन दैयाव थाबायनाय मानाय आंनि गोसो दैयाव थाबायबाबो आंनि गोसो बोरियाव थाबायबाबो आंनि गोसो नामा अखा हाबाबो आंनि गोसो अखा हायाबाबो आंनि गोसो होननायानो जादों अखा हानायनि लिमिट गैया सान्दुं दुंनायनि लिमिट गैया माने अखायानो अखा सान्दुं दुंबाथाय थानो हालायै अखा हाबाबो थानो हालायै दैबाना जादों ना माबालायनाय दे एसे थाबायना है ना गिदिर मोनदों खोमा ओइ नैयाव आजावग्रा माखाया होख्रावलायथारदो नोंनालाय मा आंनासो बांसिन बायलाबाव टेन गैबाव नै ना नोंना बेखे नै एखेसो मावसन माथो बेखौ आरो गाज्रि मोना मा जानो इनिफ्राय खथ' गाज्रि गानो जि माखायानो रानलाबा आंनाथ' दख'नायानो गांथाम गांब्रै सेवजोबनो लांनोसै बाला राननोनो रोंला सान्दुंआनो गैया नालाय नै दैयानो अल' बोहैदों दा मोनायाव हरसे हाबावबासो बोहैसिगोन आरो बारा बोहैथ'वाखै दा माबोरैबा थालायनो जायगा गैयिखौ नुवाखै नों आंनि भिडिअखौलाय मानसि खालामदों माबासो उन्दुमोन दे दाहारा खाथियाव थांबावासो थेवबाबो नै गाइसमोन जोंहा न'आ मानो लोमो होनबाथाय बे फुख्रिया उसिफावनानै ओरैहाय बारिथिंजाय थांजोबो आरोना ओंखायनो जोंहा न'आ लोमहोयो बे फुख्रिया उसिफावजोब्बाय नै पानी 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 जाजोब्बाय आज तो है पानी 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 वाह दीदी आंलाय आंनि सल' खननायखौसो होनदों बाय बाय गाइस आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै अखा हानाय बोथोर बेसेबां देखायबावनो ना दै बानायालाय दै बाना जाजोब्बाय जों गामियावबो जोंहा न'आनो लोमजोब्बाय दा हराव हाबावबाथ' न' सिङाव हाबखासिगोन मिथिखायो ओंखायनो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो लोगोसे आंनि चेनेलखौ जाय बिथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां बाय बाय
love you all, thanks for watching.